मोनथाम फायारिं होनाय जादों आरो ना बर'जों बर'नो बर'आ मोनसे पार्टियावनो थाया। जोंनि बर'निनो पार्टि दङ UPPL, नङाबा BPF आव था। BJP आव थांनाय मानसिनो सोर बर'आ भट होनो, नङा होमबा रायजोफोर? गोजोन्थों रायजोफोर। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोखि ना। दा मोनसे जायगायाव मोनसे घटना जादों आरोखि ना, माने BJP नि मानसिया माने UPPL नि मानसिखौहाय माने गुलि गावदों बा बुदों आरोखि। बिराद जखम जादों सानै सुबुं। दा खोनानो मोनदों आरोखि ना, बिस्वजित दैमारि सारनि गुन्दा फिसिनाया न'आव हाबनानैहाय सानै मानसिखौ गुलि गावदों आरोखि। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन, आं देखायलांनि। जेखि जाया भिडिअखौ मोजाङै नायलांजोबबा बुजिगोन आरोखि ना। बबाव जादों आरो जाथाया माब्रै जाया, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों। जाय मानसिया गुलि गावजादों, जाय मानसिया बुजादों, बेनोनो फिसाजो आरोखि दै। माने मा फोरमायदों, जाथाया माब्रै जायामोन, नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दं। खुलुमबाय, आंनि मुङा लाइमोन बर'। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों, लाइभ भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, माने दाबावैसो जोंनि कुमारिकाटा एरियानि सिङाव थानाय पानबारि गामियाव दहाय दा थांनाय हराव दाबावैसो मोनसे जाथाय जानानै थांबाय। बे जाथाया ओरैबायदि जादों, माने जोंनि गामिनि गामि आफादनि बिथोनजों, माने जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा गाबोन इलेकसन दोङो होननानै गामियाव माने गामिखौ गार्ड होगासिनोमोन, गामि नेगासिनोमोन, बेंगासिनोमोन। बै समावनो जोंनि दरंगाजुलि बियाबनि MCLA Bijit गोरानि मानसिफोरा फैनानै जों गामियाव बुफाय बुसि खालामदो आरो जोंहानि फादार आरो फादारजों लोगोसे सानै सुबुंबाव जाय माने गामियाव गार्ड होगासिनोमोन, बै बिथांमोनखौबो गोब्राब बुनानै जोखोम खालामलांदो आरो लोगोसेनो मोनथाम फायारिं होनाय जादों आरो गं नैसो गारि लानानै, गं गुसो गारि लानानै फैनाय जादोंमोन। आरो बेखिनिखौनो आं बुंनो लादो दिनै। माने दा बेफोरबायदि राजखान्थिया जोंनि जायगायाव जानो नाङामोन, नाथाय जानानै थांबाय। बेफोर मानि थाखाय जाखो? बे बिथोना जानो हागौ 43 नं दारांगुजुलि बिया तामुलपुर बियाबनि जाय बिजाथि बिजेपि दोलोनि बिस्वजित दैमारि बिथांनि थिननाय लेखायैसो जादों जानांगौ। मानोना बिथांनि बिजेपि दोलोनि मानसिफोरानो बयबो दोंजोबखायोमोन आरो आं गावनि मेगनजोंनो नुदों बुफाय बुसि खालामनायखौ। बेयाव बिजेपिनिनो मानसि गोजामोन। आरो दा बे समाव आं बेखौनो लुगैयो जे जोंनि 43 नं तामुलपुरनि बयबो रायजो राजा सुबुंफोरा बयबो सांग्रां जानांगौ। बिस्वजित दैमारिखौ देरहा होनाङा, मानोना बिथाङा दा बे समाव गाज्रि राजखान्थि गेलेदो आरो गामि गामि थांनानै रांखान्थि रानदों। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो फोरमायनो लादो जे रावबो गावनि बेसेन गोसा भटखौ 500 थाखानि थाखाय रावबो जेन गोरोन्थि सुबुंनो होआ। आरो आं दा बे समाव बेखौनो लुगैदो, जाय बिथाङा बिजित गोरा नार्जारि, दारांगजुलि समस्तिनि बिथाङा MCLA, बिथाङाबो दा आयेन बायदियै साजा मोननांगौ आरो गोख्रैनो साजा मोननांगौ। आं बेखौनो लुगैयो। एसेनोसै, गोजोन्थों।